15टा MLA सेटमेन्ट मोनबाय होननानै बिथां माने सरकाराव थानाय बिथां शिबमोनहा 15टा MLA सेटमेन्ट मोनबाय होननानै बमा गावनानै रंजालाबायदों। नाथाय बिनि माबा रंजानायनि ओंथिया मा? दिनै बबे खेत्रआव बेखौ बमा गावलायनानै रंजाखो? जों मा मोनखो नोहालाय? फैगौ समाव जुदि बड'लेण्डनि थाखाय जों दावराव जानो नागिरोबा बहाय होबथाग्राया 9 जन जानोसै आरो जों बिग्राया 6 जनल' जानोसै। बहाय जों जेरैबो गेजेनखा। दा बहाय लासैनो बिटिसिखौ स्क्रेप खालामनायनि जि जरजन्त्र बे जिनिसा स्पष्ट ओंखारबाय रायजो राजाफोर। दे गोजोन्थों। नै जोङो दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आङो मावफुं आफादगिरि जानानै दिनै क'क्राझार प्रेस क्लाबनिफ्राय गासैबो बर' माहारिनिसिम आरो ट्राइबेलफोरनिसिम मोनसे खावलायनाय जे जोङो नैबे थांनाय 20/6/2023 जि माने डिलिमिटेशननि नटिफिकेसन ओंखारदों जों बेखौ गोख्रों रावजों दिनै खालामबाय आरो जों गोख्रों रावजों सोंखारिदों। बे डिलिमिटेशनाव जों नुनो मोन्दों जे उदालगुरिनि एमपिखौ दाननानै 2007आव ओंखारखानाय 2007आव ओंखारखानाय एमपिखौ दाननानै दिनै दरं खालामनायाव जों बेखौ खुद्रिनाय फोसावबाय आरो जों बेखौ एक्स भलन्टियार फर्सआ खुनु दिनबो जों मानिनाय नङा। जों बिनि थाखाय मा बेबस्था लानांगौ गणतान्त्रिक भाबै जोङो धरना आन्दलनखौ खालामलांगोन। जों आसा खालामदोंमोन जेरै कार्बि आलंआव जेरै 6टा MLA सेगमेन्टखौ लानानै जेरै एमपि सिट रेडि खालामदों जोंहाबो उदालगुरिखौ खालामनो हानाय जथेस्थ सुबिदा दंमोन। जेरै तामुलपुर, गरेस्वर, उदालगुरि, टंला, भेरगाव आरो माजबाटखौ लानानै बे 6टा MLA सेगमेन्टजों जों बे एमपि सिटखौ बानायनो हायोमोन। बिनि अनगायैबो दिनै बिटिसि सिङाव 15टा MLA सेगमेन्ट जाबाय। बे 15टा MLA सेगमेन्टनि गेजेराव 6टाल' ST रिजार्भ थानायाव बे गोमोथाव जाबाय। जों बेखौ आल्टिमेटलि मा नुनो मोन्दों बा 6 शिड्युलखौ फोजोबस्रांनाय आरो बर'फोरनि फैगौनि जेनेरेसनफोरनि जोंनि हारिनि मान मर्यादा जोंनि हारिमु गासिबो फोजोबस्रांनाय लासैनो बिटिसिखौ स्क्रेप खालामनायनि जि जरजन्त्र जों बे जिनिसखौ स्पष्ट नुनो मोन्दों। बिनि थाखायनो जोङो दिनै भलन्टियार फर्सआ गोख्रों रावजों बे डिलिमिटेशनखौ जों रिजेक्ट खालामनायजों लोगोसे जों सोंखारिबाय। जों आसा खालामो जुदि 2003नि एग्रिमेन्टखौ लानानै जुदि 6 शिड्युल एमेन्डेडखौ लानानै जुदि 75% एमेन्डेड दंमोनब्ला जोंनो 15टानि जायगायाव जोङो 12टा रिजार्भ सिटखौ जों जेरैबाबो मोननांगौमोन। बे बेलायाव जोङो दिनै बयखौबो सिरि थायोब्ला जों दुखु मोनगोन। दिनै जों बयबो फंसे रावै जों बेखौ नाजालांनांगोन आरो जोङो बे जिनिसखौ जाफुंहोनो थाखाय दिनै गासिबो पलिटिकेल नन पलिटिकेल जिसिबां दल संगठन दं बर'आव दिनै गासिबो दल संगठन बावनानै जातिनि नैबे डिलिमिटेशननि सायाव जोंखौ पार्मानेन्ट इस्टाब्लिश खालामनायनि जितु जोंहा ST रिजार्भखौ जों जुग जुगनि थाखाय दोनलांनांगौ। बिनि बेलायाव बयबो फंसे रावजोंनो गांसे मेम'रेन्डामजोंनो एखे भाषाजों जों बेखौ होख्रावलांनांगौ, बादा होलांनांगौ आरो जों लैहोर लैहोर बयबो ओंखारलायनांगौ। जों दिनै एक्स भलन्टियार फर्सनि जानानै गासैबो बिटिसिनि बर' माहारिफोरखौ दल संगठनखौ जोङो खावलायबाय जे नोंथांमोनहा जोंखौ सहाय हो आरो जायखि दल संगठना जेखि खालामनानै थाया नैबे डिलिमिटेशननि सायाव बयबो गोख्रों रावजों रायलायनांगोन, सोंखारिनांगोन आरो बेखौ अबजेक्सन होनांगोन। जिहेतु जों बहाय नुनो मोनबाय फिउचारा जोंनि उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जितु माने गोजोन समायना बड'लेण्ड दानायनि जे सिमां दंमोन बे सिमाङा दिनैनि डिलिमिटेशनखौ नायोब्ला जों ओरैबायदि गोजानाव नुनो मोनो जे जोंना 15टा MLA सेगमेन्ट जाबाय बिटिसि बा बिटिआर सिङाव। बिनि गेजेराव जुदि 6टाल' रिजार्भ थायोबा बहाय बर' गैया बा ट्राइबेल गैया होननानै बे जिनिसा स्पष्ट ओंखारनो नागिरदों। दा फैगौ समाव जुदि बड'लेण्डनि थाखाय जों दावराव जानो नागिरोबा बहाय होबथाग्राया 9 जन जानोसै आरो जों बिग्राया 6 जनल' जानोसै। बहाय जों जेरैबो गेजेनखा। दा बहाय लासैनो बिटिसिखौ स्क्रेप खालामनायनि जि जरजन्त्र बे जिनिसा स्पष्ट ओंखारबाय रायजो राजाफोर। दा गतिके जों बे बेलायाव दिनै रायजो राजा नोंथांमोनहा जेरावखि जेखि खालामनानै थाया जेखि दल संगठनाव थाया नोंथांमोनखौ जों एक्स भलन्टियार फर्सआ गुरैयै खावलायो जे जों लानांनाय प्रग्रामफ्राव आरो दिनै जों बिनि एगेन्स्टआव जे रायलायनो नागिरदों बेहाय नोंथांमोनहा लैहोर लैहोर बयबो ओंखारनांगोन। दिनै बर' माहारि नोंथांमोननिसिम जों गुरै खावलायनाय दिनै बे 6 शिड्युलखौ
बानायनो थाखाय दिनै जे 60 डलार जोंनि आखायाव दङ जों बेखौ बानायनो थाखाय बेसेबां रोजा रोजा मानसि जोहोलावफोर थैलांखो बेसेबां उन्दै उन्दै गथ'फोर जिनाहारि खालामजाखो बेफोरखौ गोसोखां क्रिमि क्रिमि एसे साननै उनाव फैनानै गोसोखां नोंथांमोनहा बेसेबां न'खर सिलिंखार जालांबाय जों बे 60 डलखौ बानायनो थाखाय दिनै जोंनि आखायाव ओरैबायदि गिदिर मोनसे स्कप फैदों सुबिदा फैदों जे जोङो 15टा MLA सिट मोनबाय बे रंजाथाव खोथा बिनि गेजेराव जोङो दिनै नोंनि बर'आ बा जों ट्राइबेला मोनसे सिटखौ जोंनि थाखाय जों पार्मानेन्ट खालामनो हाखो बे जिनिसखौ नोजोर हो दिनै बिथां माने सरकाराव थानाय बिथां शिबमोनहा 15टा MLA सेटमेन्ट मोनबाय होननानै बमा गावनानै रंजालाबायदों नाथाय बिनि माबा रंजानायनि ओंथिया मा दिनै बबे खेथ्रआव बेखौ बमा गावलायनानै रंजाखो जों मा मोनखो नोहालाय जोङो BTC सिङाव 15टा MLA सेगमेन्ट मोननाया बे गोजोनथाव खोथा जों बेखौ मानिबाय नाथाय नोंनि ट्राइबेलनि थाखाय नोंनि बर'नि थाखाय मोनसे सिटआ बहाय रिजार्भ जाखो बे जिनिसखौ रायजो राजाया मानो खेबसेबो माने गोथौयै सिन्था खालामाखै जों खावलायो दे नोंथांमोनहाबो दिनैनि दिनाव राजनितिकनि लेंगुवेजजों बे जिनिसा समाधान जाया बयबो ज'यैनो सोंखारिनांगोन बिनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनांगोन आरो जोङो 60 डल सिङाव जे नोंथांमोना होनबाय थादों जे 75% एमेन्डेड खालामदों होननानै थिग আছে बेखौबो जों मानिबाय नाथाय बिनि गेजेराव 15टानि गेजेराव जोङो 75% एमेन्डेड जायोबा जोङो 12टाखौ रिजार्भ मोननांगौ जों बे जिनिसाव माने गोख्रोङै जों माबागोन बुंगोन आरो अदालगुरिया जिहेतु जोंहा BTC सिङाव एमपिआ मोननै जाखायो दा गतिके अदालगुरिनि MP सिटखौबो फाइनाल खालामनांगौ बे बेलायावबो बर'फ्रा बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनांगौ दिनै सरकाराव थानाय माखासे EM GM बिथांमोनखौ जोङो माने एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय जों खावलायहरनो लुबैदों दिनै नोंथांमोनहा बै समखौ गोसोखां दिनै बर' जाथिनि बे हा जाति माटि भिटि बे रैखानि थाखाय नोंथांमोनहा दिनै बिर जोहोलाव जानानै ओंखारबोदों रोजा रोजा सेंग्राफोरखौ रायजोनि नामाव जातिनि नामाव हानि नामाव जिउ बावहोदों दिनै नोंथांमोनहा बे सम आरो बे बुब्लिखौ गोसोखां दिनै सम फैबाय नोंथांमोननि आखायाव बे खामानिखौ जाफुंसार होनायनि दिनै मोनसे सुबिदा फैदों नोंसिनि आखायाव दिनै बे बेलायाव नोंथांमोनहा माने खोनायै बायदि बेंगा बायदि बा खाना बायदि एरसोनानै थानायनि सम नङा दिनै नोंथांमोनखौ हारिनि जोहोलाव होननानै सिनायथि मोननायनि थाखाय दिनै नोंथांमोनखौ माबायाव लाबोदों राजत्वआव लाबोदों नोंथांमोनहा दिनै रायजो खुंगासिनो दं सालायगासिनो दं दा गतिके नोंथांमोनहा गोसोखांनांगोन बै समाव रोजा रोजा सेंग्रा सिख्ला बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मानो सापर्ट होबोआमोन नोंथां बर'खौ रैखा खालामनो थाखाय जे भाषणखौ होबोदोंमोन दिनै नोंथांमोनहा बे धर्मखौ मावनांगौ नोंथांमोननिसिम खावलायनाय नोंथांमोननि खोथायाव दिनै रोजा रोजा सेंग्रा सिख्ला जिउ गारदों उन्दै गथ'फोर जिनाहारि खालामनांदों 22 न'खर सिलिंखार जालांदों नोंथांमोननि खोथाजों दिनै नोंथांमोनहा मावनो सुबिदा मोनदों जों लुबैयो बे 15टा सेगमेन्टनि गेजेराव खमसे खम 12टाया जोंना रिजार्भ जानांगौ आरो अदालगुरिखौ जेरैबाबो जोङो MP सिटखौ लाबोनांगौ जों बेखौनो मिथिगौ दा नोंथांमोनहाबो हारसिं हाया जों गासिबो दल संगठना जों ज' दङ नोंथांमोनखौ जों खावलायगोन बर' जाथिनि जारिमिनखौ नाय बर' जाथिया जेबो मालाबाबो थै गाराबा जेबो जिनिसखौ जों मोनफेराखै दिनैनि दिनावबो जों जि कन्डिसनखौ नुदों जों दिनैबो माबा मोनसे जों खहा खालामनांगोन गतिके जों आन्दलन खालामाबा जेबो जिनिसखौ जों बर'नि थाखाय जेबो साब्यस्त खालामबोनो हायाखै जोंनिनो हा जोंनिनो बारि जोंनि जोनोमपुरि अब्लाबो जों बिनि थाखाय जों गले गले थै गारबोनांदों दा बिनि थाखायनो जोङो एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रों रावजों सरकारखौ सोंखारिजों आरो चिफ इलेक्शन कमिशनारखौ जोङो खावलायगोन जे बे जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि नङा जोंनि बर' जातिनि अस्तित्वखौ धंस खालामनायनि जे जरजन्त्र गतिके जों बे डिलिमिटेसनखौ जों खुनु पद्धे मानिया सोरबा मानिनायनि खोथा जों मिथिला मथथे एक्स भलन्टियार फर्सआ जों बेखौ मानिया जों बिनि थाखाय बिथाखौ मा गरम खालामनांगौ जों बिथा गरम खालामबाय थागोन जों एक्स भलन्टियार फर्सआ जों बेहाय खुनु दिनबो कमप्रमाइज जानाय नङा जोंनि लुबैनाय बायदि जायाब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दलनखौ खालामलांगोन धरना होलांगोन नांगौबा बन्द जायो नांगौबा दरखार जायोबा जों बन्द थन्दबो कल खालामलांगोन जों बेखौ मानिनाय नङा एक्स भलन्टियार फर्सआ जों गोख्रों रावजों बेखौ सोंखारिबाय बे डिलिमिटेसननि होबथानायनि बेलायाव जोङो गासिबो बर'नि दल संगठन बयखौबो जोङो गुरै रावजों खावलायबाय नोंथांमोना लैहोर लैहोर फैनांगोन आरो जोङो बे डिलिमिटेसनखौ होबथानो थाखाय जोङो रिसेन्टलि मोनसे प्रग्राम लागासिनो दं बे प्रग्रामाव नोंथांमोनहा लाइजाम सफैबा जोंखौ बयबो सापर्ट होनांगोन जोङो
एक्स भलन्टियार फर्सआ कुनु व्यक्तिगत सोरबा पलिटिकेलजोंबो लिंक गैया आरो जोंनि व्यक्तिगतनि दल संगठन नङा बे बर' जातिनि दल संगठनसो एक्स भलन्टियार फर्सआ गोदोनिफ्राय मावबोदों नोंथांमोनहा मिथिगौ आरो जों थैजासे बर'नि थाखाय मावलांगोन दिनै एक्स भलन्टियार फर्सआ दिनै गासिबो बर' रायजो राजाखौ खावलायहरबाय बे नोंथांमोननिनो दल दा जों लालांनाय प्रग्रामाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि प्रग्रामफोरखौ साक्सेस खालामनांगौ गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव